रायजो राजा नोंथांमोनखौ दिनैनि बे समावहाय आंनि मोनसे गोदान भिडिअआवहाय गासैखौबो फिन खेबसेबाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय। स' दिनै आं बे समाव नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों लोगोफोर। ओरैनो जास्ट नर्मेल भिडिअ जागोन बे। दा जोंहा बोसोर गोदान बैसाग दाननि बांला मायथाइनि 1432 मायथाइ। दा नैबे बोसोर गोदानावहाय जोंनि इन्टिबिल गामियावहाय दा आहुति सावनायनि हाबाफारि सोलिगासिनो दं लोगोफोर। आहुति सावनायनि हाबाफारि मावफुंनो आखायाव लादों। दा बिनिनो माखासे आङो सिनारि, माखासे सावगारि नुथाय बेखौहाय नोंथांमोननि गेजेरावहाय दिन्थिनो बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैदों। नोंथांमोना माखासे साजायनाय माखासे सावगारि बेफोरखौहाय नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंहाय नायलांबानो जाबाय। दा आङो भिडिअखौ क्लिक खालामना होनि। दा नैबेनो लोगोफोर मेन गेटआहाय गोदान बोसोर आहुति सावनाय गामि इन्टिबिल जाहैबाय। 1432 बांला बोसोर गोदान मायथाइ। दा जोंहा इंराजिनि लायोबा 2025 मायथाइ गोलैयो। दा आङो सिङाव हाबलांबाय लोगोफोर। हाबनानै जोबोद गोसोखौ गोजोननाय मोन्दों। जोबोद समायना रमायना साजायदों बेवहाय। दा नै जा मोजां बेवहाय साजायखादों, नायनो जोबोद समायना। दा नैबे मेन गेटनिफ्राय ओरै बै आहुति सावग्रा जायगा मन्दपसिम बे साजायनायाहाय जोबोद समायना रमायना नुखादों, नायनो मोजांथार। नैबेहाय आहुति सावग्रा जाहैबाय मन्दप बियो। दा नै बेवहाय साजायनायफोरखौ नायदो नै माबायदि समायदों नङा होमबा लोगोफोर। गोजौआवबो नै सोरगिदिं गासैबो गोमो, गोथां, गोजा, गुफुर बायदिसिना रं बिरंग'जों गाबजों समायफ्लेहोदों दिनैनि बे हाबाफारिखौ बिथांमोन रायजो राजाफोराहाय। दा बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना नै सोरगिदिं बाउन्डारि गासिबो जेरैथिंबो साजायजोबनाय। गासैबो बे समायना रमायना गासिबो बे नुथायफोराहाय रायजो राजाफोरनि मावनाय आखाइनि हाबा बियो। दा बेवहाय नै जोबोद समायना नुखादों नङा होमबा लोगोफोर। रायजो राजा नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय नै भिडिअखौ जोबजासे। बारा गोबाव दिन्थिनो सानासै आङो। स' ओरैनो आं जास्ट नर्मेल आपडेट लाबोनाय जाबाय दिनैहाय। बे आं एसे जुम खालामबाय बेखौहाय बे मेन गेटनिफ्राय बे आवाथि सावग्रा जायगासिम। दा नैबेनो नै लोगोफोर जा समायखादों लोगोफोर। दा बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर। नै समायदों लोगोफोर। नोंथांमोनाथ' नुखाबाय नङा होमबा, नोंथांमोन रायजो राजाफ्रा। दा जोंहा इन्टिबिल गामियावहाय बोसोर गोदान बैसाग दाननि 1432 मायथाइ बांलानि जोंहा आवाथि सावनाय हाबाफारि फोरबो खुंनाय जादों। दा बिथांमोननि गामिनि रायजो राजाफ्राहाय जोबोद मोजां साबजाथाव समायना रमायना बायदि रोखोमनि रं बिरंग'जों गाबजों बिथांमोना बे हाबाफारिखौहाय समायफ्लेहोदों। दा आसा खालामनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो दिनैनि बे इन्टिबिल गामिनि आवाथि सावनाया जाहाथे मोजाङै मोजां जाफुंनानै थाङो आरो बोसोर गोदानाहाय बयनिबो थाखाय मोजां जायो, बिनि थाखाय गासैनिसिमबो अल दा बेस्ट हामलायनाय थाबाय आंनिफ्राय। दा लोगोफोर नोंथांमोना आंखौहाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन। स' दिनैनि भिडिअखौ आङो एसेखिनियावनो फोजोबनोसै। थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ अल, बाय बाय।